बर' माहारियारि फरायसा आफादा दिनैनि क'क्राझार जिल्लायाव आरोबाव जों मोनसे कालेक्टिभ डिसिसन लानो थाखाय माखासे सावरायमेलखौ जों दिनैबो लानाय जादों। बेनो जाहैबाय मोनबा जिल्लाजों लोगोसे सेन्ट्रेल टीमखौ लानानै दिनै जों आरोबाव नैबे क'क्राझार जिल्लायाव मोनसे सावरायमेलखौ लानायनि गेजेरजों मोनसे कालेक्टिभ डिसिसनाव जों दिनैहाय जों फैबाय। दिनै मोनफ्रोमबो जिल्लानि जेनाखि अपिनियनखौ होनायजों लोगोसे बिथांमोना माखासे मावनो गोनां जेनाखि थांखि आरो बिथांखिफोर दङमोन बर' माहारियारि फरायसा आफादनाव माखासे थालांनाय बा माखासे थांनाय समफोराव नांगौ बायदि लुबैनाय बायदिखौ बिथांमोना मोननो हायाखै। दा बिनिखायनो दिनै बिथांमोना मोनसे सिद्धान्तआव फैबाय कि जोंनोहाय गोख्रों दैदेनगिरि नांगौ होननानै बिथांमोना दिनै थागथियारि लाबाय। लानायजों लोगोसे दिनै आंखौ सासे सेन्ट्रेलनि बा मिरु बर' माहारियारि फरायसा आफादनि दैदेनगिरि हिसाबै बा आफादगिरि हिसाबै आंखौ सायख'ना लाबाय। बिथांमोननि सायख'नाय बा बिथांमोननि जेनाखि आसा मिजिंखौ लानानै आंखौ दिनैहाय सासे दैदेनगिरि महरै सायख'नायाव आंहा जोबोद गोजोननाय मोनदों आरो संगठननि माखासे संबिजिरखौ लानानै संगठननि माखासे नियम नितिखौ फालिनानै संगठननि जाथि सिबिनाय बा हारि सिबिनाय माखासे मिजिं जिनाखि थांखिखौ लानानै आवगायनो नागिरदों बेयावहाय आं निस्सय बिथांमोननि लुबैनाय बायदि सम आरो समफोरखौ आङो होनो हागोन आङो फोथायो आरो बिथांमोनजों लोगोसे बिथांमोनखौ जेनाखि लुबैनाय बा रायजोफोरनि जेनाखि हास्थायनायखौ निरासा खालामालासे आङो मावलांगोन होननानै आङो मिजिंथियो। आरो फैगौ समफोराव बेबायदिनो जोंहा दाब दाब जायगायाव बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गोबां मावनो गोनां हाबाफारिबो दंलाङो। माखासे आरोबाव जिल्ला दाफुंलांबावनाय दंबावो, माखासे मेम्बार्सफोर सोसननांगौ दंबावो आरो बेबायदिनो माखासे जोंनिनो खोन्दो दाफुंनाय माखासे हाबाफारि दङ, खोन्दोसा दाफुंलांनाय माखासे हाबाफारि दङ। गोबां बेबायदिनो समाज मिजिङाव हाबा मावलांनांगौ दङ। दिनै जों जानजि खाफ्रायो जोंनि हारिनि बा जोंनि बर' जातिनि थाखाय जौगानायनि थाखाय जों बनसुआ मोजां हाबाफारिखौ मावलांगोन होननानै जों दिनै जों मिजिंथियो आरो जेनाखि मिजिं बा जेनाखि सिमां नुनानै दङ जों बर' हारिया बे सिमांखौ सानसे समाव जों मोगथां महराव लाबोनो हागोन होननानै जों फोथायो। आरो दिनै आंखौल' नङा दिनैनि मेलनि गेजेरजों आरोबाव जोंखौ मोनसे टीम हिसाबै सेन्ट्रेल टीम हिसाबै दिनै डिस्ट्रिक्टआ आरोबाव आंजों लोगोसे गाहाय नेहाथारि बेजों लोगोसे लेङाइ आफादगिरि जों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव जेनाखि गायसनबाय जों मोनसे टीम जानानै जों खामानिखौ जों मावलांगोन होननानै जों थिरांथाखौ जों लाबाय आरो दिनैनिफ्राय जोङो दाब दाब जायगायाव हाबनानै बिभिन्न बेफोरबायदि मोजां खामानिफोरखौ जाथि जौगानायनि खामानिफोरखौ जों मावलांगोन होननानै जों फोथायो। बेखौहाय जों गुवारै सावरायदों, माखासे इन्टेलेक्सुयेल मिटखौ जोङो लादों, एडभाइसखौ जोङो लादों आरो बेबायदिनो गोबां डिस्ट्रिक्टफोरनिफ्राय माखासे फिडबेकखौ जोङो लानो मोनदों। जों फिडबेकखौ कालेक्ट खालामनायनि गेजेरजों जों मोनदांनो हादोंदि जेरैबायदि बिथाङा सम होनांगौमोन संगठननि थाखाय, जेरैबायदि संगठनखौ दैदेनलांनांगौमोन, जेरैबायदि पजिसन बा जेरैबायदि लेभेलाव दोननांगौमोन, नाथाय बिथाङा दिनै गावनि समखौ संगठननि थाखाय फुल प्लेजेड हिसाबै बिथाङा होनो हायाखै होननानै जोङो मोनदांथिदों आरो जेरैबायदि कन्ट्रिबिउसन खालामनांगौमोन
संगठनखौ लानानै जेरैबायदि आवगायनांगौमोन बिथाङा दिनैहाय होनो हायाखै आरो मोनफ्रोमबो जिल्लाफ्राबो जोंनो फिडबेकखौ जोङो मोनदों कि बिथाङा गावनि माखासे पार्सनेल खामानियाव एंगेज थानायलाय बिथांखौ जोङो रिलिज होनांसिगोन होननानै डिसिसन लानानै बे खामानिखौ मावनाय जादों। खोनानो मोनदों जितु बनजित मन्जिल बसुमतारिनि दैदेननायाव दिल्लीयाव सोमावसारगोन होननानै। दिल्लीयाव सोमावसारगोन होननानै बिथांमोना 18 थारिखआव मोनसे थारिखखौ फोसावदों। नाथाय जों बेखौहाय दानि परिस्थितिखौ लानानै जों दिल्लीयाव बेफोरबायदि मोनसे थासारिखौ जों क्रिएट खालामो होननानै जों सानाखै आरो जों सानोदि आरो बे समबो नङा जायाखै। दा बेनिखायनो जों मोजां परिबेसखौ जों लानानै मोजां इन्टेलेक्चुयेल मिटखौ लानानै मोजां मोनसे डिसिसनखौ लानानै जों नेक्स्ट टाइम जों बेखौ मोजाङैनो मोजां जों दिल्लीसिम जोंनि जेनाखि समयसा दिल्लीनियाव थांनानै जेनाखि बड'लेण्ड डिमान्ड जों बेखौ मोजां समफोरखौ लानानै जों थांगोन आरो निस्सय जेरैबायदि जों सोमावसारनांगौ जों बेबायदिनो जों सोमावसारहैगोन। नाथाय फैगौ जेनाखि 18 थारिखआव बेयाव जों सोमावसारनायखौ जों लायाखै। साबैसे एक्सपेक्ट दासिमाव जोङो साब्रैखौ खालामनाय जाबाय। बिथांमोनानो जाहैबाय मिस्टार बनजित मन्जिल बसुमतारी बारग' आफादगिरि आरो बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि नबज्योति सरगयारि आरो बेजों लोगोसे लेङाइ नेहाथारि इराग्दाव बसुमतारी आरो क'क्राझार जिल्लानि आफादगिरि हिसाबै वाटिंखौ खालामनाय जादों। बिथांमोनाव जों थांनाय 24 थारिखआवबो जों मोनसे मिटिं लानाय जादोंमोन आरो बेयावनो डिसिसनखौ लादोंदि बिथांमोनाखौ रिजार्भ क्ल'जआव दोननाय जादोंमोन। नाथाय बिथांमोना बेखौ मानियाखै। माखासे बनसुनि जेनाखि कनस्टिटिउशन्स आर्टिकेल 10 साब क्ल'ज ABCD बेखौहाय बिथांमोना मानिनाय जायाखै। बेखौ बिथांमोना नेवसिदों। दा बे हिसाबै बिथांमोनाखौ जों खावलायदों एबा दिनैनिफ्राय जों बिथांमोनखौ जों बुंबाय जेन बेफोरबायदि हाबाफारि बा खोन्दो दानाय बा जिल्ला दाफुंनाय बा बेफोरबायदि कालेक्शन खालामनायखौ जाहाथे बन्द' खालामो। बिनि सायाव जों माखासे बनसुनिनो कनस्टिटिउसन दङ। कनस्टिटिउसनजों लोगोसे माखासे आयेनफोरखौ जों बेबस्था जों लानाय जागोन। लांदां जानानै थानाय मासिफ्राव नोंथांमोना बिबानगिरिफोरखौ थिसननाय जाबाय नामा दासिम? लांदां थानाय जायगाफ्राव जों बिबानखौ जों थिसनबाय आरो दंबावो थिसननांगौ। जों बेबायदिनो सम खाबुखौ लानानै जों आबुङै दाफुंना लागोन।